आयै फिसा हौवा आफा सना थैबाय बुथारहैबाय। आयै फिसा हौवा आफा सना थैबाय बुथारहैबाय। मेगन थाइसे एख्ल'बाय, आखाइ देफायबाय, आसि देफ्रुबाय, खर' देफ्रुबाय बाबु। हाबाब 4:30यावनो 3थायाव ओंखारलांदोंनो, 4:30याव वार्डेननो खोन्थाफैदोंमोननो, सासे लोगोआ खोन्थाफैदोंनो फादारनो, बिदि बिदि सोराङा दैयाव बाज्रुमबाय होननानै थगायफैदोंनो गौरां दैयाव होननानै। ओमफ्राय दाना नागिराखै, पुलिसफोरनोसो केस होना दोनजोब्बाय। ओमफ्राय दाना होनबाय 12थायावसो जोंनो खोन्थाहरबाय। हराव लगे लगे फैबाय जोङो, पुलिस बेंनानै दोनजोब्बाय। फादारा गावखौ बुथारफैजानो गिनानै। ओमफ्राय आं खुलुमबाय, जोङो मानसिखौ देखायदो, जों नायनायसै दैखौल' होननानै। होमब्लाबो बियो जोंखौ पुलिसफोरखौ बेंहोनानै दोननानै दैयाव थांहोआखै। बिदाया खारखोमानानै ओरै ज' ज' मानसिफ्रा नायबाय, होमबानो बुथारनायनिसो नुहैबाय। हाबाब फादारा थगायदों, फादारा थगायदों। 7जन दङ फासिया। औ चिरां सोरां सानसोरां। आयै बेखौ सोर मावदों माने 7जन दङ बाबुजोबनानै दोनखादों। आयै स्टुडेन्टफ्रानो जों बेखौ मानि थाखाय मावो माने फिसालाया खोन्थाखादों दाख्लैयो आंनि सिगाङाव, आंखौ प्रिन्सिपाला थिखोना अनो, आं हिर' नाम दोनदों। ओमफ्राय सासे सानैया बेखौ मेगन सायो, लोगोफ्रालाय मोजां गोजा होनदों। आयै आं मिथिला बेनिफ्राय मानो खोन्थाफैगारो आरो बुंदों फादारा नागिराखै नागिराखै असयथ'। बे मानि थाखाय नागिराखै जों बेखौनो बिनाव नियाय बिदों। बे स्कुलखौ खुलिनो मोनला बियो। आयै औ औ ए खुलिनो मोनला। औ नियाय बिसारनांगौ जोङो। बे स्कुलनि फादारानो थैबायबा थैबाय, थैयाखैबा थैयाखै। 4:30याव खोन्थाफैबाय वार्डेननो, वार्डेनानो जौ लायना होग्रायाबो दङनो, नोंनि नोंसालाया जौखौ लोङाखै होननानै ओरै आखाइ खोन्थालांदों। हाबाब ओरैनो हमनानै बुथारहैबाय। जौखौ नोंसिना लोङाखै होनदों, जोंना मालाबाबो जौ लोङा, रावबो खोन्थानो रोङा, हमनानै दौवाबा लोङा। हाबाब आखाइ आथिं बुख्रुबहैजोब्बायनो आयै फिसालाय। हाबाब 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 आयै सबो दङ, 7जन दं बुख्रुबग्राफ्रा। आयै जों ब्रमोन आङो 2:10आवसो रायज्लायहरदोंमोन फिसालाजों। ओमफ्राय बिनि उनावहाय 10थायाव रायज्लायहरदोंमोन। ओमफ्राय फना दैयाखिसै फादारा, उनाव हरफिनबाय। आं बुंबाय प्लिज फादार आंनि फिसालानो फन हैदो, आं रायज्लायनायसै अननानै प्लिज हैदो होनबाय। बिनि उनावबो फादारा फनखौ होनो हाया होननानै बुंबाय, बेनोथ' होथ'नो हानाय नङा होननानै बिफाजों रायज्लायबाय। ओमफ्राय गैया होनबाय। 4थायावनो खोन्थाफैदोंनो, 4:30यावनो। होमब्ला 7थासिम 6थासिम सान थायो। मानो आंनि फिसाखौ लायनो हायाखै फादारा? फादारा मानि थाखाय बिदि खालामदों होननानै? फादारा मानि थाखाय बिदि खालामदोंब्ला फादारा सिरि थायो थानो हागौ। फादारा बै बुथारग्राफोरखौ बासायनो हागौ। आंनि फिसाया आखाइ देख्रुबनायनिनो मेगन थाइसे गैयानो। आंनि फिसाया मेगन दङ, आंनि फिसानि फटक दं नाय, आंनि फिसाया मेगन दङ। आंनि फिसाया ओरैबायदि मोजां हेनसाम, कलेजावबो बुङोनो लोगोफ्रा नोंनो साबसिनलै, नोंनो हिर'सिन, नोंनो साबसिन नुयो होनोनो। ओमफ्राय प्रिन्सिपालाबो अयथासार अनोनो आंनि फिसाखौ। ओमफ्राय ओरै होनोनो नोंनि गारजेना हनैलाय फैबाय, नोंनि गारजेना फैबाय होनोनो। आंखौ होनबाय मामि आंखौ इनसाल्ट खालामो लोगोफ्रा, नोंनि गारजेना फैबाय होननानै बुङो होनना बुंबाय। मेगन सादों आंनि फिसाखौ, मेगन सानानै सिथारदों। मेगन दङ आंनि फिसाया, आथिं दङ आंनि फिसाया, आखाइ देख्रुबबाय आंनि फिसाया। आयै आंनि फिसाखौ मानो बिदि दोनखो? माबा मोनसे ट्रिस दङ आंनि फिसाखौ हिंसा जानानै सिथारदों। आंनि फिसाया बुंदोंमोन आं बे गथ'फोरखौ आंनि फिसाखौ सिथारनायखौ जिउ जोबजासिम जेलाव, थैनायखौबो आं लुबैया, फासिखौबो लुबैया, जिउ जोबजासिम जेलाव आंनि फिसानि लाइफआ।